जोबोद दुखुनांथाव बे सानथामनि गेजेरावनो माने साथाम बर' लाइमोन रुंसारि जादों। जोंनि खौराङा लोगोफोर दुखुनांथाव खौरां बेंगलराव साथाम मानसि रुंसारि जानाय खोनादों। लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै मोजाङै बुजिना लादो लोगोफोर। बिजलीनि कारेन्ट बोनानै रुंसारि जानाय। दा जोङो नैबे डेडबडी फाथाय हरग्रा माबायाव दंफैयो आरोखि हस्पिटाल सेयाराव फ्रिजार बक्स माबाग्रायावहाय दा बेवहाय लाबोगोन आरोखि बडिखौ बेनिफ्राय गाबोनहाय फ्लाइटजों जोङो दैथायहरनाय जासिगोन आरोखि। जोबोद दुखुनांथाव बे सानथामनि गेजेरावनो माने साथाम बर' लाइमोन रुंसारि जादों। सासेया माबा मा होनो बेखौ सुइसाइड माबानि उदालगुरिनि, बेनिफ्राय नैबे माबानि बिजनीनि, आरो सासेखौ दा जोंना माखासे लाइमोनफोरा जोंनि मावथियारिफोरा माने बार्निं खालामनो लांगासिनो दं। दा नैबेहाय जोङो सानैजों मोनसे बडिखौ लाबोगासिनो आरोखि सासेनिखौ। गासै साथाममोन, सासेया न'आव सहैबाय आरोखि। दा बेखिनियानो रायजोफोर गासिबो डिटेलखौ मिथिगोन उनावहाय मा जानानै माब्रै जादों। दा बेखिनियानो, थेंक इउ। बे भिडिअखौ नाय लोगोफोर, बिथाङा रिप्लाइ होदो आरो बिथांनि रिप्लाइ होनायानो आलादाखा लोगोफोर। नायबानो जाबाय, नायनानै मोजाङै बुजि मा बुंदों बिथाङा। हेलौ लोगोफोर, बेयो सर्ट जागोन भिडिअआ। सासे मानसि कमेन्ट हरदों बिगुरा मानलायबाय होनदों आरोखि। बे सिखोमोना बिगुरा मानलायबाय होनदों। ओइ लोरै गथ' बिमा सिफा।